নমস্কাৰ সম বিটিয়াৰবাসী ৩৫ লাখ ভাৰতীয় নাগৰিক ২৬টা জাতি জনগোষ্ঠী সকলোকে মই ইউপিপিএল দলৰ এজন প্ৰাৰ্থী হিচাপে আমাৰ 11 নং বাউখুংগ্ৰী আৰু 16 নং নিচিমা ব্লক আপোনাৰ সমষ্টিৰ লগতে 40টা সমষ্টিৰ হৈ পেলাই মই ইউপিপিএল দলৰ হৈ পেলাই আপোনাক সকলো ভাৰতীয় নাগৰিককে মই অনুৰোধ কৰিছোঁ আহক যেনেকৈ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমি ইউপিপিএলৰ সমন্বয় আৰু শান্তি গঢ়ি পেলাই প্ৰকৃত গণতন্ত্ৰটো প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ ঠিক তেনেকৈ আপোনালোকৰ হৃদয়ত যেনেকৈ আপোনালোকে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক স্থান দিলে আৰু এখেতক শান্তিৰ দূত আৰু সমন্বয়ৰ দূত বুলি গণ্য কৰিলে এনেকৈ আমি সকলোৱে লগ লাগি আগন্তুক 22 তাৰিখে আমাৰ যি ইলেকশ্যন আছে নিৰ্বাচন আছে সেই নিৰ্বাচনত 90% 90% ইউপিপিএল দলক ভোট দি জয়যুক্ত কৰক আৰু শান্তি সমন্বয় ঐক্যতা প্ৰকৃত গণতন্ত্ৰটো পাৰ্মানেণ্টলি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হওক বুলি আপোনালোক সকলোকে মই ইউপিপিএল দলৰ হৈ পেলাই মই অনুৰোধ কৰিছোঁ থ্যাংক ইউ ভাই जोंनि बिटिआर हालामाव थानाय 35 लाख भारतीय नागरिक आरो नौरारि आरो 22टा जाति जनगोष्ठीनिसिम आं इउपिपिएल दोलोनि जानानै आं मन्त्रि रन्जित बसुमतारिया 40टा बियाबनि गासैबो रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायदों जेरै गासैबो जाति जनगोष्ठीया जोंनि मानगेदेर प्रमोद बड़ो बिथांखौ शान्ति आरो गोरोबलायनायनि दूत होननानै गनायदों थिग बेफोरबायदिनो बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर हालामाव जों जेरै गोरोबलायनाय आरो शान्तिखौ जुगामियै गायसननो हादों नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायखौ आशीर्बादखौ जोङो 22 तारिखआव 99% मोननानै इउपिपिएल दोलोखौ 40-46टाफोरखौ देरहाहोगोन होननानै आसा खालामनानै आं इउपिपिएल दोलोनि जानानै साफ्रोमखौबो खावलायनाय थाबाय हामबायसै खुलुमनाय जासिबाय जे जोंहा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिया थांनाय 26 आगस्तनिफ्राय एमसिसि नांनानै दिनैहाय 20 सेप्तेम्बर 2025 दिनैहाय बिसायख'थिनि जोबथा फोसावदिंनाय हाबाफारि बे हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय आरो बे फोसावदिंनाय हाबाफारिखौ लानानै थामहिनबा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै जे जों मोनसे खौरांगिरि मेल जोङो लिंदों दा बाहायनो जोंनि गासैबो दैदेनगिरिफोर बाहाय बाहागो लानो हादों आं नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर आं जासिबाय दा दिनैनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जे जोंहा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव जाहाथे जोंनि साफ्रोमबो भटार्स बा रायजो राजाफ्रा जाहाथे गावनि गोसोबादि जाहाथे गावनि बेसेन गोसा भटखौ होनो हायो बिनि थाखाय आङो बयनिसिमबो खावलायनो आङो सिगांदों दा बे खावलायनायनि सिगां आङो बेखौनो बुंनो सिगांदों जे थांनाय समाव 17 बोसोर जोंहा बे समष्टियाव 12 नं चिरांदुवार समष्टियाव खाम्फा बरग'हाइया मोनसे गोहोखौ लानानै खुंथायाव बिथाङा फैदोंमोन बिथाङा मोनसे समाव इएमबो जादोंमोन मोनसे समाव डिपुटि चिफबो जादोंमोन बे 17 बोसोराव बिथाङा जोंनि बे ओनसोलनि थाखाय मा मावदों बेखौ साफ्रोमबो रायजो राजाया दिनै मिथियै गैया दा बेनिखायनो बिथांनि सायाव जोङो मोनसे समाव इउपिपिएलआव दंमोनब्लाबो जोङो बिथांखौ थांनाय 2020 मायथाइयाव बिथांखौ जों फेजेनदोंमोन आरो थांनाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव आरोबाव जोङो खनसेबाव जोङो फेजेननो हाबावदों दा बिथांखौ नैबे समष्टियाव रावबो मोजां मोना बेनो मोनसे प्रमान होननानै आङो बुंगोन आङो आरो बेखौनो फोरमायबावनो लुबैदों जोंहा थांनाय 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम जे जोंहा प्रमोद बड़ोनि मोनसे सरकार फैदोंमोन बे सरकाराव जथेस्थ जाख्ल'नाय नासयनाय सोबख'नाय बे जिनिसखौ जों मोनदों रायजो राजानि गांनाय उखैनायखौ निस्सय जेरैबायदि सुफुंनांगौमोन बेखौ बिथाङा निस्सय सुफुंनो हायाखै बिसेसकै जोंनि नैबे 12 नं चिरांदुवार समष्टियाव जोंहा रन्जित बसुमतारिया इएम जानानै दंमोन बे इएम थानायावबो बिथाङा नैबे जोंनि समाजनि थाखाय मोनबो रायजोनि जौगानायनि खामानि मावनो हायाखै जों बेखौ बिखा बुनानै जों दिनै बुंनो हायो आरो बिथाङा बे 5 बोसोराव गावनि न'खरनि जे फिसाजोनो साख्रि होनाय गावनि फिनि बिसिनो साख्रि होनाय गावनि फिनो साख्रि होनाय जोंहा फिनि फंबाय आरो बिदा बिथांमोननो साख्रि होनाय जोंनि टिसिएलसिनि चेयारमेन चिरां जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्मआ गावनि फिसाजोनो साख्रि होनाय बेखिनि खामानिखौ बिथाङा निस्सय मावदों होननानै जों बुंगोन आरो जोंनि गेजेराव होखावनाय खान्थिजों बिथाङा इउपिपिएल दोलोखौ बिथाङा बेबायदि थासारिखौ
दिनै लाबोदों होननानै जों बुंगोन दा बेनिखायनो जोङो बे 5 बोसोराव प्रमद बर'नि दैदेननायाव जेरैबायदि नैबे समष्टिया जौगानांगौमोन बेयो जौगानो हायाखै बेखौ जोङो UPPL दोलोनि थाखाय UPPL दोलोखौ जों गाज्रि मोना दा UPPL दोलोआव जायफोर दिनैहाय खामानि मावगासिनो दङ UPPL दोलोनि जा दैदेनगिरिफोर जानानै दङ जे बे दैदेनगिरिफोरखौ जोङो गाज्रि मोनाब्लाबो नाथाय जोंनि UPPL दोलोनिनो जोंहा खाम्फा बरगयारी आरो जोंहा रनजित बसुमतारी दा बिथांमोनहा नैबे UPPL दोलोखौ फोजोबनो थांगासिनो दङ आरो बिथांमोननि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव जोंनि UPPLनि बिबानगिरिफोरा निश्चय जेरैबायदि गावनि बिबानखौ लानानै खामानि मावनो हानांगौमोन नाथाय बे बिबानखौ बिथांमोना निश्चय मोनालाबानो UPPL दोलोखौ गावस्रानायाव बिथांमोना दैदेनलांगोन बेखिनिखौ आं नुहुरदों दा बेनिखायनो आङो बिथांमोनखौ आङो दिनैहाय खावलायनो लुबैदों जाहाथे बिथांमोननि मिसगाइडनि थाखाय UPPL दोलोआ जोबस्राङा आं बेखौ खावलायगोन आङो बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंहा नैबे समष्टियाव डक्टर सांग्राम ब्रह्मखौ जोङो बिजाथि मोनजानो लुबैदोंमोन नाथाय डक्टर सांग्राम ब्रह्मखौ बिजाथि मोनहोनायाव UPPL दोलोआ दिनै रिजेक्ट खालामनानै होदों बेखौ जोङो दिनै बुंगोन आरो दिनै डक्टर सांग्राम ब्रह्मआ नैबे समष्टियाव बिजाथि मोननायमोनब्ला 100% देरहानाया खाथांमोन बेखौ जोङो बुंनो हायो मानोना डक्टर सांग्राम ब्रह्मआ जोंनि नैबे 12 नं सोरांदुवार समष्टियाव दिनै 282टा गामियाव लामा बान्दो दंग जाम्फै जे औवानि दालां बेबायदि बायदि बायदि खामानि मावनानै होदों नैबे समष्टिनि सिङाव थानाय जा मेगन नुयै जायफ्रा मेगनाव बेराम जानानै दंमोन मेगननि बेरामाव गोग्लैनानै दंमोन 200 निफ्राय 300 बिथांमोनखौ दिनै थाइसेबो फैसा लायालासेनो दिनै बिथाङा फोसाबनानै होनाय जों बेखौ नुनो मोनदों आरो दिनैसिमबो गोबां बेबायदि मेगनाव बेमार जानानै थानाय सुबुंफ्रा दिनै 200 निफ्राय 300 जों बेबायदि लिस्ट जानानै दङ बिथांमोनखौबो जों फाहामनो थाखाय जों नाजाबाय थानाय जादों बेजों लोगोसे सभाराम सिनियर हाई सेकेन्डारि स्कुल लोगोसे रुनिकाटा कलेज बे कलेजाव फरायनाय फरायसाफ्रा गोरिब गुन्द्रानि फरायसाफ्रा दिनै एडमिसन लानो हायाखैमोन दा बिथांमोनखौ 200 निफ्राय 300 फरायसाफोरखौ थाइसेबो फैसा लायालासे फ्रि अफ कस्ट एडमिसन लाहोनाय बेबायदि खामानिखौ बिथाङा मावदों आरो जोङो बेखौनो बुंदों जायफ्रा दिनै बायदि बायदि बेमाराव गोग्लैनानै दङ बे बेमाराव गोग्लैनानै थानाय जोंनि रायजो राजाफोरखौ दिनैसिमबो फाहामथाय होनायाव दिनै मुखुब जानानै दङ आरो फैबाय थानाय समावबो जोङो बे ओनसोलनि गोबां जेंनाफोरखौ जोङो आखायाव लानानै जों खामानि मावनो सिगांगोन आरो डक्टर सांग्राम ब्रह्मनि गेजेरजों बे खामानिखौ जों मावफुंनो हागोन जों बेखौ मिजिं खालामदों जे फैबाय थानाय समाव जाहाथे जों बयबो नोगोरारिफ्रा भटार्सफ्रा उदां आरो मोजां भट होनो हायो बेनि थाखाय आङो बयखौबो खावलायगोन बाहाय फ्रि एन्ड फेयार जाहाथे बिसायख'थिया जायो बाहाय बुलायलायनाय नांलायलायनाय बायदि बायदि जाथाय फिनजाथाय बे जाथाया जानो हाया बिनि थाखाय जाहाथे प्रशासना बिनि सायाव गोख्रों नोजोर लागोन आं बेखौ खावलायगोन आङो जोबथानायाव बेखौनो खावलायनो लुबैदों जे फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव जोङो मोजां खुंथाय दानांगौनि थाखाय मोजां सरकार दानांगौनि थाखाय जोङो दिनैहाय जोंनि नैबे 14 नं सोरांदुवार समष्टियाव जोंनि जे हान्जा थामहिनबा जोंनि जे ग्रुप बे ग्रुपनिफ्राय नैबे 14 नं सोरांदुवार समष्टिनि जा BPFनि बिजाथि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो 100% जोङो मदद खालामदों आरो जोंजों जायफोर दिनै दङमोन बे बिथांमोनहा निश्चय हाग्रामा महिलारिनो बा नांगोलनि सावगारियाव भट होगोन आं बेखौ खावलायगोन जाहाथे साफ्रोमबो जोंखौ मोजां मोननाय जोंनि 14 नं सोरांदुवार समष्टियाव थानाय रायजो राजाफ्रा जाहाथे खेबसेनि थाखाय मोजां खुंथाय फैनांगौनि थाखाय मोजां सरकार लाबोनांगौनि थाखाय जोंहा हाग्रामा महिलारिनि नांगोलनि सावगारियाव बयबो भटखौ होगोन आं बेखौ मिजिं खालामदों लोगोसेयैनो जोंनि बावखुंग्रि बियाबाव जोंनि BPFनि बिजाथि धनेश्वर गयारी लोगोसे निसिमा BPFनि बिजाथि जेम्स बसुमतारी बिथांमोनहा जाहाथे देरहासार जानांगौनि थाखाय बै जायगायाव थानाय बे बियाबाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे जेम्स बसुमतारीनो जाहाथे नांगोलनि सावगारियाव भटखौ होगोन
जे बावखुंग्रि बियाबाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे धनेश्वर गयारि बिथांनो देरहासार जानांगौनि थाखाय जाहाथे नांगोलनि सावगारियाव बर